लोगोफोर गुड मर्निं दायो जों मैगं बागानाव दङ माने आइया मैगं हरनो नागिरदों आरोना माने गावहा गगा मोननायखाय गोथां मैगं जानो बादोंनो ओंखायनो जोंहानो हरनोसै माने राजोबनोसै नालाय अब्ला फैदो लोगोफोर मा मा मैगं दं नायलांदो आइमोननि बागानावहाय आरो मा मा मैगं खानानै मोनो औ थाय नङा नङा थाङा ओरै थाङा बैयाव थाङा ओरै फै हो जोंना दासो थायहांदों औ थांमारबायो Này bậu ra này bậu này. Oh này cái đồ tên đằng. Ayo bekodang. Ada pilih.
मैगंआ खाखांबाय फोरला जिंखा मोनबोबाय लोगोफोर नै बिस्रा बिबै फिसौ आखाइ हमलायनानै अबहायबा लिंदों थांसै थौ माबे आप आइया थौ औ र' खेवनि नै बेखौसो खेवनांगौ थौ थौ लासै ओरै फैदो थांसै बैयावहाय फैदो नै थौ गारि फैबाय थौ